क'क्राझार तितागुरिनि हालदल थारुं दैसायाव जै जै मै मै ना हमदों। मेसें बोथोरा सफैनाय लोगो लोगो दिनै फुंबिलियाव क'क्राझार तितागुरिनि हालदल थारुं दैसानि सुइस गेटखौ हगारनानै होयो। मिथिनाय बादिब्ला बोसोरफ्रोमबो थारुं दैसानि सुइस गेटखौ हगारनानै बेबादिनो ओनसोलनि रायजो राजाफोरा जथायै ना हमो। थारैनो थारुं दैसानि सुइस गेटखौ दिनै फुंबिलियाव हगारनाय लोगो लोगोनो गोबां रायजो राजाफोरखौ ना हमबाय थानाय मुखुब जानायखौ नुनो मोनो। बेबादिनो थारुं दैसायाव बारलि, रौ, बामि, साम', खांख्राइ बायदि बायदि गुबुन गुबुन रोखोमनि ना हमनानै मोननायखौ फोरमायदों रायजो राजाफोरा। दानिया फै बे समाव खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों ना हमनायनि दोहौखौ नायना लानि। नंगौ, गुबुन गुबुन बोसोराव ना हमनाय बायदियै देग्लायबो क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय हालादल एबा थारुं दैसायाव देग्लायबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा ना हमनाय एबा ज' गुबुन गुबुन जाथि आरो गुबुन गुबुन हारिनि माहारियारि बिथांमोना ज' खौसेथियै नैबे थारुं दैसायाव ना हमनायखौ नुनो मोनदों। बे नुथायानो जाबाय ना हमनाय। बेयाव गोबां ओनसोलनि रायजोफ्रा बेयाव जेखाइ आरो जे लानानै गोबां ज' ना हमनायखौ नुनो मोनदों। आरो बे समाव जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिनानै लानि बिथांमोना मा ना मोन्दों आरो बिथांमोना माबायदि ना हमनानै माबायदि गोजोननाय मोन्दों, बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानि। नोंथाङा बबेनिफ्राय फैनाय? बे गामि खाथि बांगालदबानि। माबायदि ना मोन्दों? नायाथ' बे फिथिख्रि, थथा, बालाबाथि, थुरि ओरै मोन्दों। प्रत्येक बोसोरावनो? औ, गुरफैबाय थायो। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय माबायदि मोननो हादों नाफोरखौ? थांनाय बोसोरनिख्रुइ एखेयानो, एसे मासे माने बारा आरो। गोसोआव माबायदि मोन्दों बेबायदिनो प्रत्येक बोसोराव बेबायदि ज' गुरनानै बिराद गोसोखौ मोजां मोनो। गुरबाय थानो लुगैयो। ना गिदिरफोर मोननाय जायाखै? गिदिर मोनथ'वाखै। बबे समनिफ्राय फैदों? आधा घन्टासोल' जादोंदां, बावाखै। गोजोननाय थाबाय। औ, दे। बे समाव जोंनि बे गामि खाथिनिनो बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय। बे समाव आरो जोङो मिथिनो नाजाबावगोन। কি মাছ আছে? চব আছে, কমল কাঠ, গ্লাছ কাপ, তাৰপিছত ৰৌ, কাতলা চবেই পোৱা যায়। ক'ৰ পৰা আহিছে? এতিয়া আমি নয়াচৰৰ পৰা আহিছোঁ। কেইটা বজাত আহিছে? এতিয়া 6:30 মানত আহিছোঁ। প্ৰতি বছৰ আহি না? প্ৰতি বছৰ আহোঁ। কেনেকৈ লাগিছে? ভাল, বিৰাট ভাল মাছ মাৰা। আগৰ যোৱা বছৰৰ পৰা আজি কেনেকুৱা মাছ? আজি ভাল, আজি মাছ আৰু বেছি আছে ইয়াতে। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।